recently admitted. It is super victim for kids who are engineering aspiring students for BTR region. We'll just move to our next agenda. So we have the fellowship for honorable chief guest and also our invited guest. And, so at this moment, I would like to. गभर्नमेन्टनिफ्राय जि मोनसे सुपार 50 आईआईटी नि थाखाय जोङो एबारनिफ्राय फोरोंथाय होनायनि बिबान लादोंमोन बेखौ दिनैनिफ्राय जागायबाय आरो बे कोचिं सेन्टाराव 38 स्टुडेन्ट सिलेक्ट जादों आरो बिथांमोना दिनैनिफ्रायनो कोचिं खालामगोन विशेष भाबे जायफोर फरायसाफ्रा दिल्ली मुम्बाइआव थांनानै एबा गोजानाव थांनानै कोचिं लाहैनो हाया कोटाफ्राव थांनानै बै फरायसाफोरनि थाखाय जायफोरानोखि आईआईटी आव थांनो लुबैयो बा इन्जिनियार जानो लुबैयो बिसोर जाहाथे एन्ट्रेन्सखौ पास खालामनो हायो बिनि थाखायनो नैबे कोचिंखौ लानाय जादों बेयो 11 मान्थ बेवहाय क्लास जागोन आरो बे नैबे लाइब्रेरियाव बिसिनि थाखाय लेखा बिसिनि थाखाय थानाय जायगा बिसिनि थाखाय फरायनाय रुम बिसिनि थाखाय क्लासरूम डिजिटल क्लासरूम गासैखौबो रेडि खालामनाय जादों आरो मोनफ्रोमबो साबजेक्टनि फेकाल्टी बेयाव लाखिनाय जादों आरो बेजों लोगोसे किसुमान फेकाल्टी बाहेरनिफ्राय अनलाइन बिथांमोना फोरोंहरगोन दा बे हिसाबै आं मिजिंथिदों जे जिखिनि फरायसा बेवहाय फैदों साफ्रोमबो जाफुंसार महर मोननो हागोन आरो बियो दिनैनि खोथा नङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बर'नि माखासे दैदेनगिरिफ्रा सोमावसारनाय समाव जोंनो डाक्टार इन्जिनियार नांगौ जोंनो आईएएस अफिसार नांगौ होननानै गोबां माने बिबुंथि होबोदोंमोन गोबां माने बिथांखि लाबोदोंमोन दा बेखौ मोगथां महर होनाया जोंनि बिटिआर सरकारनि बिबान आं गावबो सोमावसारनायाव दङमोन फरायसा आफादाव दङमोन बे खोथाफोरखौ आंबो बुजियो दा बेनिखायनो जोंनि बिटिसि सरकारा बिटिआर सरकारा दायो जोङो बे बिथांखिखौ आखायाव लानाय जादों आरो बिनि उनाव लोगो लोगोनो फैगौ 5 आगस्टआव जोङो यूपीएससी नि थाखायबो एन्ट्रेन्स मोनसे लागोन जेरावनोखि 50 फरायसाया यूपीएससी कोचिं खालामनो थाखाय जोंनिफ्राय मदद मोनगोन आरो बिथांमोनखौ दिल्लीयाव लांनानै कोचिं होनाय जागोन आरो बेवहाय दासिम 1400 फरायसाफ्रा एप्लाइ खालामदों बिनि गेजेराव बेस्ट 50 खौ सायख'नानै कोचिं होनाय जागोन आरो आं मिजिंथिदों बै 50 नि गेजेरावबो माखासेया आईएएस आईपीएस एबा एलाइड एग्जामफ्राव पास जानो हागोन आरो जिखिनि जोंहा माने एसीएस दङ बा आसामनि एपीएससी दङ बेवहायबो बिथांमोना उथ्रिसार जानो हागोन दा बे बिथांखिखौ जोङो मोगथां महर होनो थाखाय सरकारनिफ्राय नांगौ गासैबो प्रिपारेसनखौ जों कमप्लिट खालामबाय आरो बेजों लोगोसे मेडिकेलनि थाखायबो फैगौ नभेम्बर मासनिफ्राय जोङो कोचिं सेन्टारफोरजों सावरायगासिनो दङ बेस्ट कोचिं सेन्टारनि गेजेरजों जोङो बिथांमोननि माखासे माने सिस्टेम अफ टिचिं आरो लोगोसे बिथांमोननि फेकाल्टीफोरखौ लानानै जोङो नभेम्बर डिसेम्बरनिफ्राय मेडिकेलनि थाखायबो 50 फरायसाफोरखौ कोचिं होनायनि बेबस्था खालामगोन दा सोलोंथायानो मोनसे ओनसोलखौ जौगाहोयो सोलोंथायानो मोनसे हारिखौ जौगाहोयो आरो सुबुं धोन जेसेबां सोरजिनो हायो एसेबां थाबै ओंखायनो जोंनि सरकारा गोबाव समनि उनाव जिहेतु मोनसे स्टेबिलिटी फैदों मोजां थासारि फैदों बे समाव जों गासैखौबो खामानिखौ मावनो थाखाय खाबु लादों बिनि उनाव स्पर्ट्सनि थाखायबो जोङो सिन्था सरसा खालामदों थाबैनो स्पर्ट्सआव जोंहा काउन्सिल लिग जागोन आरो काउन्सिल लिगनि उनाव जोंनि ओनसोलनि बेस्ट जिखिनि जोंहा प्लेयारफोर जों सायख'नो हागोन फुटबलाव बिथांमोनखौ जोङो आर्जेन्टिना ब्राजिल मोजां हादोरफोराव जेरावनोखि मोजां कोच मोनो हय जों बिथांमोनखौ बेवहाय थिनहरगोन बा बिथांमोननिफ्राय कोच लाबोनानै जोंनियाव माखासे कोचिं होनायनि बा बिथांमोनखौ जोङो ट्रेनिं होनायनि बेबस्थाखौ खालामगोन दा बेखौबो जों आखायाव लाबाय आरो कलेजफ्राव जि एनसीसी लानांगौ जेराव जोङो डिफेन्सआव थांनो हायो बा फरायसाफ्रा डिफेन्सआव साख्रि मोननो खाबु मोनो देग्लाय बोसोरनिफ्राय 100 जोंनि स्कुल कलेजाव एनसीसीखौ देग्लाय होनाय जागोन बिनि थाखाय नर्थ ईस्टनि जि एनसीसीनि हेडक्वार्टार बेयाव रायलायनाय जाबाय अलरेडि बिथांमोना बेखौ सेंसन खालामनानै होखाबाय जे देग्लाय बोसोरनिफ्रायनो जोंनि जिखिनि कलेजाव एनसीसी गैया जिखिनि हायार सेकेन्डारियाव एनसीसी गैया बेयाव गासैयावबो एनसीसीखौबो इन्ट्रडिउस खालामनाय जागोन